बड' निउस नायगिरि गासिबो रायजो राजाखौ दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायजोब जाहाथे गोनां खौरांफोरखौ जेन नोंथांमोना मिस खालामा। लोगोसेनो आंनिफ्राय फिसा मोनसे रिक्वेस्टआ बेनो, नोंथांमोना जुदि दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दिनैनि सेथि खौराङाव दङ, फैगौ 31 मार्चआव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय बायदियैनो बे बोसोरावबो दतमा थुलुंगाफुरियाव फरायसा सान फालिनो साखाफारा जादों। मिरु एबसुनि बानजायनायाव गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै सिनियर जार्नालिस्ट महाराष्ट्रनिफ्राय रुपा सिनाय बिथांजोखौ हांख्रायनाय जादों होनना फोरमायदों, जायहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों खाथि सोमोन्दो दङमोन आरो बड'फानि सोमावसारनायखौ हादोरनाङै फोसावनायाव गोबां मदद होदोंमोन। बे हाबाफारियाव 5 निफ्राय 10 रोजासो फरायसा आरो रायजो राजाफोरा बाहागो लागोन होनना मोनथिनाय जादों। थांनाय 5 मार्चआव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोन 16 बर' लेंगुवेज लार्निं सेन्टारनि थाखाय फोरोंगिरि सायख' आनजाद खुंफुंनायनि फिथायखौ फोसावनानै होबाय। गासै 15टा सेन्टारनि सायख'जानाय फोरोंगिरिफोरखौ फोसावनानै होदों। माखासे एंगारनो हायै जाहोननि थाखाय मोनसे सेन्टारनि रिजाल्टखौ होनाय जायाखै होननानै फोरमायनानै होदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। 2026 मायथाइयाव दुर्गा दास बर'आ जिखुनु समस्थियाव इलेक्सन गेलेनानै देरहायोब्ला मोनसे आसिखौ दानस'नानै दान होगोन होननानै बुंदों दिलीप सयकियाया। मख'नो गोनांदि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैगासिनो। बेबायदि समावनो सोरबा देरहायोब्ला आसि दानस'नानै होगोन, सोरबा देरहायोब्ला गोदोना हाना लागोन, बायदि बायदि चेलेन्जिं खालामनायखौ नुबोगासिनो दङ। दरं अदालगुरियाव 2 लाख डिफारेन्स आरो क'क्राझाराव 3 लाख डिफारेन्सआव बिपिएफआ देरहागोन बुंदों हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि सनितपुर बरपेटा गुवाहाटीनि रायजो राजाफ्रा केन्डिडेट होनांगौ होनना दाबि खालामदों होननानै बुङो हाग्रामा महिलारिया। नाथाय बिथाङा बुंनाय बायदियै केन्डिडेट होमारगोन ना होमारा समासो खिन्थासिगोन। थांनाय 16 मार्चआव बड'लेण्ड इउनिभार्सिटि डिपार्टमेन्ट अफ जिअ'ग्राफिनि बानजायनायाव वी एन्ड आवार ससाइटियाव जानाय माखासे जाथायफोरखौ लानानै रेलि खालामदोंमोन, जेराव मुसलमानफोरनि खसाब गाननानै पुलिसआ बुयै बुयै लांनाय सावगारिखौ लानानै आमसुनिफ्राय दुखु मोननाय फोरमायनायखौ नुनो मोन्दोंमोन। बे जाथायनि सायावनो इउनिभार्सिटि जिअ'ग्राफि डिपार्टमेन्टनि फरायसाफोरा निमाहा बिबाय आरो रोखायै क्लियारिफिकेसनबो होदोंदि बे रेलि खालामनाया हिस्टरि डिपार्टमेन्टनि बानजायनायाव नङामोन, नाथाय जिअ'ग्राफि डिपार्टमेन्टनि बानजायनायावसो लानाय जादोंमोन होननानै फोरमायो। जिअ'ग्राफि डिपार्टमेन्टजों लोगोसेनो गासैबो डिपार्टमेन्टखौ लाफानानै प्रसेसनखौ लानाय जादोंमोन होनना क्लियार खालामनानै होदों बिथांमोना। बड'लेण्ड रादाब निउज पर्टेलखौ डिफेमेशन केस जाबसिनना होबावनाय जागोन जुदि सानबानि गेजेराव बड'लेण्ड रादाब निउज पर्टेलनि चिफ एडिटर आरो मेनेजिं डाइरेक्टर बिथांमोना निमाहा बियाब्ला। मख'नो गोनांदि थांनाय माखासे सान सिगां बड'लेण्ड रादाब निउज पर्टेलआ बनसुनि सायाव फेक एलिगेसन लाबोनायनि अजद होदोंमोन आरो बनसु आफादा क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनाव डिजिटेल बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशनआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों केसखौ उइथड्र' खालामनो थिनदोंमोन। नाथाय मैया बनसुनिफ्राय बड'लेण्ड रादाब पर्टेलनिसिम खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। बड'लेण्ड रादाब पर्टेलआ सानबानि गेजेराव रायजो राजानि सिगाङाव निमाहा बिनांगौ, जुदि बियाब्ला डिफेमेशन केस जाबसिनना होगोन होनना बुङो बनसु आफादनिफ्राय। बिपिएफ दोलोआ जर जबस्ति गाव गावनि फिसाफोरखौ बिपिएफआव जइन जाहोदों, रंगुल बर'नि अजद। खाम्फा बरगयारिया पावाराव थानाय समाव माखासे सिख्लाफोरखौ लानानै बेरायनो थाङोमोन, लैथोआव गोजोमहैयोमोन बुंदों रंगुल बर'। 50,000 भटार्सनि जुदि माबायावनो काउन्सिलावनो देरहायाब्ला बियो 22-23 लाख थानाय कनस्टिटुवेन्सियाव बोरै देरहानो? बिथांमोननि दैदेनगिरिया बुंदों, जों बुंनाय बाथ्रा नङा। इउ पि पि एलआ बुंबा गाज्रि मोनलायगोन। दा आङो खोनादों, जों उन्दै समनिफ्रायनो खोनादों, जाय समाव बिथांमोना 17 बोसोर सासन खालामदोंमोन। सबसे अहंकारि मानसियानो जाबाय माने खाम्फा बरगयारि होननाय दैदेनगिरिफोरनि गेजेराव रावखौबो माथो होआ, दादागिरि माबा माबि खोनानायसो बाथ्रा गावसोरनि दैदेनगिरिफ्रानो बुंदों। आरो जायफोरा दायो जोंनियाव फैदों बिएसयुनि सोरबा बिपिएमनि दैदेनगिरि बिथांमोना गोबां बे माने बाहेरा देकफोराव बेरायनानै फैसा थाखा लस खालामदोंमोन, थारमाने जोंनि सरकारि थाखाफोरखौ मिसइउज खालामदोंमोन। जोबोद दुखु गोनां बाथ्रा।
दा गोबां समाव जों खोनानो मोन्दों खोनानायनिसो बाथ्रा आंखौ बुंदों होननानै बिथाङा दुखु मोनलायगोन गोबां लाइमोन सिख्लाफोरथ' बे समाव बेरायनो थाङोमोन बिथाङा खोनानायनिसो बाथ्रा बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा बुंदों जुदि बिदिब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा बिदि एग्जाम्पोल जुदि गालाङोब्ला जोंनि फिउचार जेनेरेसन नस्थ' जानो नागिरो दा बेखौ रायजो राजाफ्रा डिसाइड खालामगोन जे बिथांमोन बायदि दैदेनगिरिखौ जों दाबो माने स्कप होगोन ना होआ दा बाथ्राया जाबाय बिथाङा जाय समाव पावाराव दंमोन बे समावनो बिथांनि माने जि केरेक्टार बेखौ मानसिफ्रा नुबाय जे बेफोरबायदि दैदेनगिरिया जुदि थाबाय थायोब्ला मा जागोन बिथाङा मोनसे समाव फरायसा रेभिनिउनि माने इएमोन बै समाव चन्दन दंफांखौ बै समाव साल दंफांखौ सोर फानखो रोजा रोजा बागान जे खालामना लाबाय सोरनि समाव खालामखो बिथाङाथ' इएमोन बै समाव बिथांनि समाव हिउज करापसन जादों जों माखासे बाथ्राखौ एक्सप'ज खालामनो नागिराखै दिनैनि तारिखाव बर' हिसाबै जोङो दुखु नाङो माखासे बाथ्राखौ बर'नि फिसा हिसाबै जों एसे कनसिडार खालामदों नङाबा बिथांनि बै समाव लैथोआव गोजोमहैनाय माबानाय बाथ्राफोरखौ गोबां बिथांमोननि दैदेनगिरिफ्रानो बुंबाय थायो जों बेफोरखौ इमान पात्ता खालामाखै जोंनिया जाबाय जौगानायनि राजखान्थि खालामगासिनो दङ जों खौसेथिनि राजखान्थि खालामगासिनो दङ सुबुं सम्पद माने सोरजिनाय राजखान्थि खालामगासिनो दङ लोगोसे गोजोनखौ गोजोर खालामनो थाखाय जों राजखान्थि खालामगासिनो दङ बिथांमोननि बायदि जों थाखा फैसानि राजखान्थि खालामनो नागिराखै जेराव जेनेरेसना बिराद गेप जायो दा आं खावलायगोन मानव गेदेर खाम्फा बरग'या बिथाङा जिथु बैसोबो जाबाय एसे प्रमिला रानि ब्रह्म बिथाङा जेरैबायदि रिटायारमेन्टनि बाथ्रा सानदों बिथाङाबो एसे रिटायारमेन्ट लानांगौ आरो गोदान जोलैनि एसे स्कप होनांगौ थेंक इउ माखासे एमसिएलएफ्रा जोंजों कन्टेक्टआव दङ ओरै सानजानि आं उदालगुरिनि जिहेतु दा सानजानि सासे एमसिएलआ माने बारे बारे फन खालामबाय थादों आंथ' सासे उन्दै सासे दैदेनगिरि माने सासे वार्कार आङो दा आंनियावनो फन खालामनानै बुंबाय थादों बिथाङा इउपिपिएल माने जयनिं जागोन होननानै आं बुंदों जों आलु गेसावफोरखौ लाया होननानै माखासे आलु गेसाव बिपिएफआव दाबो दङ जों आलु गेसावफोरखौ सोनानै बस्थाखौ गाज्रि खालामनो नागिराखै आं बुंदों नोंथांमोना एसे माने प्रासिद जाग्रो रायजो राजानि एसे खामानि मावबाव होननानै दा बिथांमोना गोबां लाइनाव दङ आं खोनानो मोन्दों नै गेजेर ससेयाव सोनाबनि गेजेर ससेयाव माखासे एमसिएलएफ्रा माखासे दैदेनगिरिफोरा एमपि इलेक्सननि सिगांनो थार्ड प्लेसनि सिगां बिथांमोना जों जयनिं जागोन जों नायबाय थादों माखासे जितु हिन्जावनि केसबो दङ नारि केलेंकारि जों बिथांमोनखौ जोंनि पार्टियाव जितु लानो हाया आं बिथांमोनखौ क्लियार मेसेज होनो नागिरदों जुदि नोंथांमोना इउपिपिएलाव फैनो लुगैदोंब्ला एसे माने गावनि केरेक्टारखौ सुद्रायना लाग्रो बेनि उनाव जोंनि पार्टियाव नोंथांमोना जयनिं जानायनि बाथ्राखौ सानो बे खुनु माने परिबेसबो गैला खुनु संगठनबो गैला दा बेयो हाग्रामा महिलानि मोनसे गोसोम जारिमिन जानानै थासिगोन मानो होननानै बुङोब्ला बिथांनि मोनसे पलिटिकेल स्टुडेन्ट विंआ टटेलि डिस्ट्रय जाबाय सासेबो माने बिएससिआव गैला होनबाबो गोरोन्थि बुंनाय जानाय नंला सोगोमसाराथ' बेयो गाबोन समफोर माने जों गोसो जाबानो लिंहरनो हायो होननाय बायदिसो बिथांखौ जों एसे फज'ना दोनथ'दों एसे नङाब्ला हाग्रामा महिलारियाबो बर' हिसाबै जुदि एसेबां माने डेमेज जाद्रायबा जोंबो दुखु नाङो जों दुखु नाङो दा बिथांखौ एसे साननैसो थांना थाथों होननानै जों एसे स्पेस होनानै दोनदों होनाय माबा मोनसे सोंनांगौ दङ होननानै आं खावलायदों दिनै नोंथांमोनखौ मिडियानि मानसिफोरखौ बिएससिउ आरो बनसुनि बाथ्रा एखेबारे सोंनो नाङा खारन बिएससिउ आरो बनसु होननाय जेबो जिनिसानो बेवहाय गैला बिथांमोना जोब्बाय जिहेतु नबकुमार सरननि बिथाङा महिलारिनि गोरोन्थिनि थाखाय जादों मानोना अखम बर' सुरक्षा समितिया मानव गेदेर हाग्रामा महिलारिनि समाव जोनोम जादों आरो ABSU होननाय छात्र संगठना बिनि समावनो जयेन जादों दा गतिके बिथाङा बै समाव मोजां दैदेननो हायैखाय अबर मोनसे सेन्टिमेन्ट थ्र' खालामनानै माने भटखौ डिभाइड एन्ड रल खालामनानै बिथांमोना खननै देरहालांदों बे दुखु गोनां बाथ्रा बे समाव बिपिएफआ पावाराव दंमोनब्लाबो बिथांमोना देरहानो हायाखै बिथांमोना देरहानांगोन बै समाव एमपिखौ देरहानो हायाखै बिथांमोना दायो आरो बिथांमोना बै समावनो जुदि पावाराव थानायावनो देरहायाखैब्ला दिनैनि तारिखाव बोरै बिथांमोना देरहानो बे मोनसे गिदिर कुइसन आरो